खुलुमबाय बर'नि निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै खौरांखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो आरो अन्नानै चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थुदो बिदिब्ला जों दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सिमांनि सुइजारलेण्डआव लामा बानायनायाव गोबां बेले-बेजेनि अजद। गरिसरनि बरिगाव हालामनि रायजो राजाफ्रा सोंखारिदों दि थिकादारा मोजां रोखोमनि खामानि मावाखै। बिटिआरनि 29 नं सुक्लाय सेरफां बिहाबनि बेन्दोङाव थानाय कुजलपाम हाजलपारा गामिखौ फोनांजाबग्रा दोंसे लामा बानायनायाव गोबां जाख्ल'नाय सोमजिदों। सुबुंफोरा सन्देह खालामदों दि थिकादारा खोन्दोआरि बिबानगिरिफोरखौ सामलायनानै लामाखौ बानायदों होननानै सन्देह खालामदों। बे लामाखौ 2023 निफ्राय 24 मायथाइनि थाखाय सोरखारा SOPDGD.CMS.गुडविल बिथांखिनि सिङाव लुनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो सुबुंफोरा थाबैनो थिखानानै होनाय बादियै लामाखौ बानायनो दाबि दैखांदों। फिन आरोबाव मैदेरनि उदखार। क'क्राझार जिल्ला पदबजरा ओनसोलनि सेवरागुरि गामियाव फालो फालो हाग्रानि मैदेर। हरनि समाव मैदेरनि उदखारनिफ्राय खुनुरुखुम सुबुंफोरा जिउ रैखा मोननो हादों। नाथाय मैदेरनि उदखारनिफ्राय फारसेनिफ्रायनो सुबुंफोरनि न'-बां सिलिंखार। जायगानि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला दिनै थांनाय मोनानि 10 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा गामियाव हाबफैयो। आबादारिफोरनि गायखांनाय फुखांनाय सोमखोर जाफुनाय माइ आबादखौ हास्थायनानै मैदेर फालोआ गामियाव हाबफैदों। जाहोनाव खैफोदखौ नोजोर होनानै गामिनि रायजो राजाफ्रा मैदेर फालोखौ होख्रांहरनो नाजासेयावबो गोब्राब जायो। नाथाय माखासे सम मैदेरा उदखार खालामबाय थानायनि उनाव गामिनि रायजो राजाफ्रा होख्रांहरनो हायो होननानै फोरमायदों। आथिखालाव रायजोनि सोलोंथायारि फसंथानफोराव गोलोम बोथोरनि बन्द सोलिगासिनो दं। गोलोम बोथोरनि बन्दनि समाव बायदि रोखोमनि मावबादाफोर खुंनाय जायो। तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि नाजानायाव खुंफुंजाबोदों। बर' सुबुंफोरनि दोरोङारि बर' सुबुं मोसानायफोरखौ 7 जुलाइनिफ्राय खुंफुंनाय जादों। बर' सुबुंफोरनि दोरोङारि बर' सुबुं मोसानायफोरा 7 जुलाइनिफ्राय खुंजाबोगासिनो दं। बर' हारिनि लाइमोन फोलेरखौ दोरोङारि बर' सुबुं मोसानायजों लोगोसे दामग्रा-देग्रा आगजुफोरजों सिनायथि होनायनि थांखिजों 20 साननि मावबादाखौ तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादा खुंफुंदों। चिरां जिल्लानि सिडली कारिस्रा गोजौसिन गेजेर फरायसालियाव दिनै मोनसे अख्रांमा नायसनग्रा मिरु बेखेवना होयो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ फरायसालिफोरखौ बिगियान सोलोंथाइनि फारसे गोसो बोहोनायनि थांखिजों बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना मावफुंनायनि बे मिरुखौ बेखेवना होयो। बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय मुंदांखा खौरांगिरि मावथि रुंसारि सिन बसुमतारीनि गोसोखांथियाव मुं दोननाय जादों। सा-सानजानि गिबिसिन फरायसालि जायगा नायदिंग्रा मिरु महरै फोसावजानाय मिरुखौ बेखेवना होयो। गावनि बिसिखौ बुनायनि दायाव दुमनि पुलिसआ जस उरां मुंनि सासे सुबुंखौ खादोंमोन आरो साजा होदोंमोन। नाथाय जस उरांआ पुलिसनि साजा होनायाव गोब्राब जोखोम मोननानै देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। चिरां पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमा ओनसोलाव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। मैया मोनसे उदखारि हानजानिफ्राय गंनै आखाइजों बानायनाय एके, गंसे आखाइजों बानायनाय रिभलभार, गं-द वाकि-टकि आरो 5 गोथां गुलि बोखांनो हायो। जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय बोखांनो हादों होननानै पुलिसनि सुलुङा फोरमायदों।